हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायना लाग्रोनाय जाबाय। बिनिफ्राय लोगोफोर दिनैहाय जोंहा माने न' खाथियावहाय आदानि हाबा दं आरोना। बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ हाबानि जागोन आरोना, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा गोदान फैदों अननानै नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना लाखा आरोना लोगोफोर। माने दिनैनि भिडिअखौ बिराद इन्जय खालामदो। बिनिफ्राय जाय नायदों नोंथांमोनहा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरोना। दा जों थांनो रेडि जाखाबाय नोरसिं नै हिन्जाव गोदान गाखोग्रा गारिया नै साजायखाबाय आरोना, रेडि जाखाबाय। ओमफ्राय ओरैथिं आयंमोन दङ, माखासेया हिन्जाव गोदान लायनो थांखाबाय आरोना। ओमफ्राय जोंना मन्दिरावसो। ओइ आयं, हिन्जाव गोदाना बबेनिमोनलाय खोन्थादो दे। हिन्जाव गोदानाथ' माबा काटलगुरिनिलै, फकिरा काटलगुरि। ए बिनिफ्राय अबे जायगायावहाय हाबाया मन्दिराव जाहैगोन ना? दा गसाइगाव मा धाम होनो रनसाइ धामाव हाबा हैगोन आरोखि। जायगाखौल' खोन्थादोब्रा दे। रुफामुनि मन्दिराव हैगोन हाबाखौ। ओरैथिं आयंमोनहा मा होननो गोसो दं आयं, एसे माबादो। थाब सहैबा गाहाम जासिगौमोन आरोखि। हौवा गोदानखौ नोंहा मा जायो? हौवा गोदान नोंखौ मा जायोमोनलाय आयं? हा? आयं जायो ना आबौ जायो ना बिबथै बिबथैसो जायो? ओमफ्राय ओरै आयंखौलाय माबा नोंनाव आंलाय भिडिअसो जालालै नोंजों। ओमफ्राय ओरैथिं आयंमोन दं आरोना, जिखुनु जाया आदामोन। ओमफ्राय माखासे हिन्जाव गोदान लायनो थांखाबाय आरोना, माने ओमफ्राय जोङो डाइरेक्ट मन्दिरावसो थांसिगोन आरोखि। मन्दिरा मामोनलाय? बासुगाव ना आयं? औ, रुफामुनि मन्दिर। दा नोंथांमोनहा नायलांदो, आंबो थांफेराखै मन्दिरावहाय। जोङो माने हिन्जाव गोदान लायनायाव थाङासै आरोना, डाइरेक्ट मन्दिरावहाय थांसिगोन आरो। लोगोफोर नै हिन्जाव गोदान थुखैग्रा गारिया नायनानै लादो आरोना। बरिया। बिनिफ्राय आङो सिङावहाय हाबनानै एसे देखायखानोसै आदा। ओमफ्राय नै गेटआ दाबो रेडि जायाखै आरोना, दाबो माबाथ'वाखै। नै बेवाइफोर गोदान मोनसिगोनलाय आदाया। नै बाजैमोनहा रेडि जाबाय, बैराथिफ्रा नै माथो। एसे नायना लाग्रोदो बे सायनासालिखौहाय। This is हौवा गोदान सेकेन्ड। नै नायना लादो, फार्स्टआ सागासिनो दङ नै सानसे। नै हौवा गोदाना आदाया। दे एसे देखायबाय, दा मन्दिराव लोगो मोनहैसिगोन आरोना। लोगोफोर जों दा माने कारिगाव मोनबाय आरोना, ओरैथिं क'क्राझार थांबाय। बेनिफ्राय थांबावनांगौ जाहैबाय। माने सोर दङ आंजों नायना लादो। सेंग्राबो गैया सिख्लाबो गैया, सेंग्राना हारसिङैल' जाहैबाय लोगोफोर। ओरैथिं जोंनि आइबो दङ, आब' बाजै, माखासेया थेन्थ'गासिनो दङ सासेया। हिन्जाव गोदान लायनो थाङो, माबाया मन्दिराव थांनांगौ नै थेन्थ'बाय, आथिंखौल' नुबाय। ओमफ्राय ओरैथिं सिगाङाव नै आयं दं, एसे देखायलाबाय। जाय दतमा टु क'क्राझार थांग्रा बिथांमोनहा मिथिखागोन, आदाखौहाय सिनायखागोन। दा थांगासिनो दं, दा डाइरेक्ट मन्दिर मोनबा देखायहैनोसै आरो लोगोफोर। जों दा जायगायावहाय सफैबाय आरो मन्दिरावहाय। बिनिफ्राय मोनसे नै हाबा जागासिनो दं आरोना, बिसिना जोबसिगोन, लरि होलायलायगासिनो दङ। बाक्सानि ओरैथिं मन्दिर दंबावो आरोना सिङावहाय, रुफामुनि मन्दिर। आंबो फैफेराखै, जिखुनु जाया नोंथांमोनहा नायनानै लादो लकेसनखौहाय। दाबो सफैजोबाखै लोगोफोर, हिन्जाव गोदान लायग्राफ्रा। अबेसिम सफैखोमोनलाय आदा? दासो कारिगाव। होमबालाय सफैसिगोन बावला। माखासे दंबावो हिन्जाव गोदान लानानै फैगासिनो दं आरोना। ओमफ्राय जोंना हौवा गोदाना बहा थांखोथाय? सिङावहाय जिरायथ'बाय आरोना। मालाय नै बरनबोबाय, जोब्बाय आरो बिसिना जोबसिगोन। जोंना दा नै सफैजोब्बाय आरोना, हिन्जाव गोदान लायनो फैनाया। बिनिफ्राय आं सिङावहाय हाबनानै देखायहैनोसै, माखासे सिङावहाय दङ, एसे खोन्थानोसै आं नै लोगोफोर, देखायनोसै नायनानै ला। रुफामुनि मन्दिर। आयंजों आंजों हाबहैनोसै, बेयाव दोनसै, सेन्देल खुनांगौ। सिङाव हाबफैबाय मन्दिरावहाय, मन्दिराव नायनानै लादो। आंबो खनसेबो फैफेराखै। ओमफ्राय आं मन्दिरखौ एसे देखायहैग्रोसै ओरै। रुफामुनि मन्दिर लोगोफोर, बेनो जाहैबाय रुफामुनि बाथौ मामोनलाय मिरु आश्रम आरोना। खनसे माने नायना लादो। बिनिफ्राय ओरैथिं नै आलासिफोर जिरायग्रा
रावबो भिडिअ बानायग्रा गैयालै आंल' ब्लग भिडिअ बानायबाय नोंथांमोनहा एसे नायदो आरोना जों लागोनि हाबाखौहाय दा बेवहाय हाबा होनानै न'आव लांगोन आरोना जा गरम आयौ आयौ लादो फांखा दंलायलायबावसो नै आयंमोनहा जिरायगासिनो दं ओमफ्राय र' हाबा होनो फैदोंलै रायजोफोर एसे गामिखौ देखायनोसै आं लादो मानसिफोरखौ माथो जाथि जाथिसो नुबाय माने लकेसना आलदा ना माथो नै आइमोन हौवा गोदाना आदा बोरै लोगोआलाय माबायदि मोनदों एसे गोसोआ दे नै बेयो जों लानानै गावबुरा जाहैबाय आदा माबायदि मोनदों नै माबाबो नै गामि मोनसेनि माने सानैबो गावबुरा जाहैबाय गामिया दरनै नालाय जोंना लोगोफोर साना माबायदि जादों नायना लादो गोजौआवहाय नायखोदावनो हामा खोमालै दिनै बोरैबा महर लाथारदों साना नाबो बरायबाय लरि होनायानो जायासै मारै जाखो साना बरिया जादों रायजोफोर नायनानै ला नोंथांमोना नायना लादो नै मुलुगखौ लोगोफोरजोंना थारमाने हिन्जावनि गारजेना आखाइ हमनानै होबाय आरोना हिन्जाव गोदान हौवा गोदानखौहाय रायजोफोर मानसिखौ खोमसि खोमसिसो नुबाय दै माने साना आरो खिथुजोंसो जाबायना खाथियाव खेबनो मोनबा मोजां जागौमोन ना रायजोफोर हाबनो मोना जाबाय फोथा थुनायखौ नुबायना रायजोफोर आंनिसो दालाय मानसि सांनो बोरैबा नायबा माबा एंगेलखौ माबायोलै जोंना फुरहेरा नायदो आंहा लेट जाबाय ओंखारबोबाय बैराथियानो नै गगा मोनलायलायबाय गिदिंनायखौ खेबस्लाबफैनो हायासै दा नै मन्दिरावहाय थांसै आंबो फैफेराखैमोन बेवहाय आरो हरसिन दंबावो दा थांनानै देखायहैगोन एसे खेबलानोसै आथिङा बेरामनिफ्राय नै सान्दुंजों बिराद गुदुं ओरैथिंबो नोंथांमोना देखायबाय
सान्दुंआ आजां आजां आरोना आथिङा नै गुदुं जाजोब्बाय बेसे खुलुमबावनांगौ नै बेहायबो खुलुमफैबावबाय बेनिफ्राय नैबे आश्रम नैबे आश्रमनो लोगोफोर फैसिनिया आरो गेजेरनिया बाबा शिबनि मन्दिर औ ओमफ्राय हावरै जिंथारनिया बिमा गुरुनि मन्दिर आरो बिमा गुरुनि मुर्ति मुसुखा दङ औ बेनो आरोखि औ खोनाबाय दा रायजोफोर रुपामनि मन्दिर रुपामनि रनसाइदा बेखौनो बुङो लोगोफोर जों दा माने जाग्रा जाफैबाय आरोना बिथिं नै मा दं नायना लाग्रोदो थालिर बुट नालेंखर बेनिफ्राय नै आङो बरिया मोनदों माने उदै खालि मोनबायमोन नालाय उफाय गैया दासो जाजेनदों जेबो जायाखै रावनिबो हाबायाव बिदि मोनजायाखैना ना मोनजाखांबाय जि मोजां आब' जिरायनानै हाबायाव बरिया मा दं औ मा दंथाय आं खोन्थाथ'ला जाग्राफ्रा नै निखिल मोना जाखांबावबायसो दां जाखाङाखै जागासिनो ओमफ्राय बुदा ओमफ्राय ओरैथिं आलासिफोर दङ आलासिफोरखौ रावबो नै रानग्राफ्रा गामिना बाजैमोनहा दा बेवहायबो जानाय नङा आरोना बेवहाय ओरैनो जास्ट ब्रेकफास्ट बायदि जादों ओमफ्राय दा न'आव ओंखाम ओंख्रि जाहैगोन होनबा सेंग्रा दा मोसाहैगोन मिथिबायना दा माने जाग्रा लोंग्रा जानोसै बिनिफ्राय दसे जिरायनोसै थांसै बिनिफ्राय न'आवहाय बरायहैबावगोन ना एसे डिस्क' मोसाहैनोसै लोगोफोर दा मन्दिरनिफ्राय गामियाव सफैबाय आरोना बिनिफ्राय दा नै बरायसिगोन जाहैबाय लोगोफोर दा बरायबाय आरोना गरम जाबाय दा रायजोफोर न'आव सफैबाय
जायासै आरोना जिखुनु जाया दा सिङाव हाबबाय लोगोफोर फुंनिफ्रायनो दासिमाव जेबो मोनजायाखै नै दासो माने जानोसै आरोखि ना हौवा गोदाननि न'आव सफैनानै दासो जानो मोनसिगोन फुङावहाय गैया साहा गरदसे बिनिफ्राय बिस्कुट जरासे ओमफ्राय दा जों जानोसै मा ओंख्रि नायना लादो हौवा गोदाननि न'आव दालि बिनिफ्राय ओरै जोगोनार सयाबिन आलु बिनिफ्राय नै दिंखियाजों आलुजों बिनिफ्राय पनिर आलु मटर ओमफ्राय मैथा सयाबिन ओमफ्राय नै थिनै बाजैमोनहा जाला गारि गाखोबोनानै बिस्राबो जायाखैना दा ओंखाम मोनजाबाय जाबाय जाखांबाय नालाय बरसै बिसोरनो मानो ओंखाम होदों सबाय लाबो सबाय लाबो खेबखाबाय नायनाया लाजिबावबाय आदामोननि फिसाजोफोर जाहैबाय बिसोर जादो दे आंनाबो जानांगौ दे लोगोफोर आङो दा न'आव सफैबाय बिनिफ्राय आं मोनसे खोथा बुंनि भिडिअ बानायनाय खेबनायखौहाय बखिग्रा बानायजानो बाग्रा मानसि थायो आरोना मा नंदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय बिदि मानसिखौ मा खालामनांगौ दे आं एथ' इन्स्टाग्राम भिडिअ खालामो भिडिअ खालामनायखौहाय मेगन सायो माने जै बे मानसिया बिदि मानसिया नोंजों भिडिअ खालामनोबो थाफाया साइडआवबो थाफाया आरोना बेयो एरखेखायोसो मिथिबायना बेनिखायनो आङो बुङो जों लागोआवबो दं आरोना जों लागोनि नङाबा सोरथो जानो जिखुनु जाया बिदि गामिनिया भिडिअ खालामनायखौ मेगन सानो नाङा बखिनो नाङा आंहा इउटुब चेनेल दं आङो हंगारगोन भिडिअ खालामनानै जेनेबा आं गाज्रिथ' हंगाराखैना जेनेबा हाबा हिसाबै खेबना हंगारबाय बेयावथ' मा प्रब्लेम जादों एसे एनै दानि जुगाव ससियेल मिडिया नालाय जायना चेनेल दं जायना फेसबुक पेज दं जायना इन्सटाग्राम दं फल'वार्स बुरजा दं बिथांमोनहा जेरैखि जाया भिडिअ हंगारखायो नोंसोरबो नोंनाव स्मार्टफन दं जेनेबा आइफनफोर दं नोंथांमोनहा भिडिअ खालामना हंगारनो हायोना खेबना लानो हायो इउटुब चेनेल सालायनो हायो इउटुब चेनेलाथ' माबा फ्रिदमखा नोंबो आंबो गासिबो सालायजोबनो हायो खिन्थु बेवहाय मा नोंनि भिडिअ खालामनाय नोंनि रायलायनाय स्टाइल नोंनि मा होनोमोनलाय जेनेबा नोंनि स्टाइल बिदिखौहाय नायनानै नोंखौ सापर्ट खालामो आरोना मानसिफ्रा नङाबा बियो जेनेबा रायलायनायाबो नोंनि स्टाइलाबो भिडिअ बानायनायाबो मोजां जायाब्ला नोंखौ रावबो सापर्ट खालामा भिउसआ फैनाय नङा बेनिखायनो आंहा दा इउटुब चेनेल दं एसे फिसा सथा मथा हिसाबैहाय अब्लाबो आं भिडिअ बानायो 12,000 साबसक्राइबार दङ बिदि आरोना लोगोफोर दा बखिग्राया थाखायो बखिनाया रायग्राया थाखायो बेनिखायनो आदा अमृताबो होनदों आं बुंथ'ला जिखुनु जाया नामबो मख'ला जिखुनु जाया दिनैनि भिडिअआ मोजाङै जोबना थाबाय दा आदा हिर'निसिम कंग्रेचुलेसन्स बाजै गोदान लाबोनायनि थाखाय आरोना आं दा न'आव फैबाय आरोना आं थाबाय थानो हायासै दुगैनोसै बिनिफ्राय दसे गोलांसै दाहाय बेलासियाव थांफिनसै दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै दे लोगोफोर जाय फेमिलिनि आदा हिर'नि फेमिलिनि नायदों नोंथांमोनहा शेयार खालामना होदो लाइक खालामना होदो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय साबेसे मानसिफोर नायदों नोंथांमोनहा अननानै लाइक खालाम 100नि बारा लाइक खालामना हो दे लोगोफोर दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन थेंक इउ फर वाचिं गाबोनहाय पार्टिनि भिडिअ लाबावगोन दे लोगोफोर बाय बाय